थाबैनो BTR गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय गोख्रों दाबि खालामदों ABSUनिफ्राय। गोजोन फुंबिलिनि साफ्रोमनिसिमबो सिबिनाय, खुलुमनाय, अननाय, मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बावहरफिनबावबाय। आइ होप नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। आंबो बे समाव मोजाङैनो दङ। भइसआ मोजां फैयाखैबो जानो हागौ बिकज गगा मोनगासिनो नालाय। जियानो जादोला जायफ्रा चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक होनानै भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय। भिडिअखौ शेयार खालामनानै हो जादासे जादा। जेसेबांनो एसेबांनो अब्लासो बयबो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रानो नुनो हागोन। भिडिअखौ फुल नायजों बेनि उनाव कमेन्ट खालामनो दाबाव। नरुन्सव्लग्स इउटुब चेनेलाव आं नरुन गेटारि नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजों। जे थांनाय 14 सेप्टेम्बर 2024 गोदान दिल्लीयाव भारतनि हम सेक्रेटारि गबिन्द मोहन बिथांनि चेयारमेनशिपआव बर' पिस एकर्ड BTR एग्रिमेन्टनि सायाव रिभिउ मिटिं जादोंमोन ट्राइपार्टाइट। आरो 21 सेप्टेम्बर 2024 आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि लानायाव एकर्ड इमप्लिमेन्टेशननि रिभिउ मिटिं जादों। आरो मोन्नैबो रिभिउ मिटिंआव जोंनि जि मुल दफाफोर दङ जायफोर आधा मावफुंजाबाय आरो आद्रा जानानै दङ। दा बे आधाया माने मावफुंजाबाय, आधा जि जानानै थानाय बिनि सायाव 60टा गामिया सोसनजाबाय, माखासे गामि सोसनबावनांगौ दङ, बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ। आरो 60खान गामि सोसननायनि बेलायाव BTR काउन्सिल, आसाम सरकार, एडमिनिस्ट्रेटिभ कन्ट्रल, बिनि डेभेलपमेन्टनि मेटार, बाखि इस्यु बेफोरखौ लानानै खामानि मावनांगौ जों बेनि सायाव दाबि दैखांदों। गुबुन फारसेथिं बर' कसारि काउन्सिलनि भिलेज नटिफिकेसन, समस्ति दानाय, बिसायख'थि खुंनाय, 5.3 आव जोंहा जि दङ जे फरेस्ट राइट एक्ट बायदि हाग्रा ओनसोलनि हा पाट्टा होनाय BTR आव आरो गुबुन माने आसामाव जथेस्थ होबाय, किन्तु माखासे दाबो पेन्डिं दङ, बेखौ होजोबनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों। कार्बि आंलंनि जि ST हिलनि इस्यु, आथिखालाव जि विन्टार सेसन पार्लियामेन्टबो सोलिगासिनो दङ। आरो बे बेलायाव जोङो भारतनि हम मिनिस्टार नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जों खावलायदों, दाबि दैखांदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जों दाबि दैखांदों। जिहेतु टकआव रिभिउ मिटिंआव बेबो प्रायरिटि एजेन्डायाव दङमोन जे ST हिलनि मेटारखौ पार्लियामेन्टआव लाबोनायनि गेजेरजों सुस्रांनांगौ आरो 125 जि एमेन्डमेन्ट बिल दङ बेखौ लाबोनायनि गेजेरजों BTR एकर्डनि जि मेजर क्लज बेखौ मावफुंनांगौ। बेनि उनाव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन थाबाय, 10टा कलेजखौ खालामनाय जाबाय, बाखि हायार सेकेन्डारि कलेज दंबावो, LP ME हाई स्कुल दङ, बे कन्टिनिउस बेसिसाव थांनांगौ। NDBनि मार्टियार परियाल जि एक्सग्रेसिया आरो आगुनि एबसु मुभमेन्टआव जायफोरा 5 लाख रांखौ मोनाखैमोन, बे एक्सग्रेसियाखौबो गोख्रै मावफुंनांगौ। सरकारा बिनि थाखाय फाइनाल मोनसे लिस्ट तयार खालामनो होननानै गावसोरनि लेभेलाव खामानि मावनाय खोथाखौ जोंनो फोरमायदों, खिन्थु जों गोख्रै जानायखौ लुबैदों। केस उइथड्र जानायनि बेलायाव माखासे केस दंबावो, बे केसखौ बिथांमोना दा नायफिनदों। भुटाननिफ्राय जेलाव थानाय मानसिफोरा फैबाय, किन्तु आसामनि गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दाबो दङ, बिथांमोनखौ उदां अख्राङाव दिहुननांगौ। बेनि थाखाय कर्टआव जि खालामनांगौ बा सरकारजों जिखिनि खालामनांगौ बे प्रक्रियाबो जोंनि दाबि एजेन्डा बायदियै सरकारखौ जों नारसिनगासिनो दङ। आरो जिखिनि माखासे इस्युसफोर दङ, रिहेबिलिटेसननि इस्यु, जेलनिफ्राय उदां अख्राङाव हगारनायनि इस्यु, बे गासै इस्युफोरखौ पार्लियामेन्टनि गेजेरजों लाबोनांगौ जिखिनि बिथांखिफोर दङ। आरो नर्मेल इमप्लिमेन्टेसननि, टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि जि मेटार दङ गोख्रैनो मावफुंनांगौनि थाखाय दिनैनि बे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों भारत सरकार, आसाम सरकार जोङो खावलायदों। आरो BTR काउन्सिलाबो बे खेत्रआव जाहाथे सरकारजों कोअर्डिनेसन खालामनानै स्पिडि इमप्लिमेन्टेसननि थाखाय हाबा मावो, जोङो बेखौ दाबि दैखांबाय आरो खावलायबाय। गोजोन्थों।